Hey guys, खुलुमबाय आंनि संजना ब्लग चेनेल फिन खेबसे गासिखौबो बरायनाय थाबाय सल'गोफोर दिनैनि ब्लगानो जादों दिनै माने फिथा सावनाय गिरदों आरो फिथा बानायनाय गिरदों फिथा जायोनो ओमफ्राय आं न'आव गैया आरो आलासियानो फैनाय दाख्लैनि भिडिअखौ नायदोंब्ला मिथिगोन सल'गोफोर आं दाख्लै फैनाया न'आव थाङाखै आबैजों आंजों फैनाया ओमफ्राय दायो जोङो फिथा बानायनो नागिरदों आरो हारुमा फिथा जायोनो आरो ओमफ्राय बेखौ नोंसोरजों शेयार खालामनो सानदों सल'फोर नोंथांमोना दिनै भिडिअखौ नागिरगोन होननानै आसा थाबाय ओमफ्राय सल'फोर नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ सौथुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै जोंना बेग साइकेल सालायगासिनो ओमफ्राय नै सासेया गाबगासिनोमोन हाय आं कार्तिक खोनाबाय गाबदो बुगादो ओमफ्राय जों दहाय माने न' लिरदोंमोन आरो बे माने दाख्लै मैयानिफ्राय लिरबाय थादों खुन्था गायस्लायदों आरो सानफ्रोमनि गथाय गिथा साजोबनाय न' लिरजोबदों ओमफ्राय गाबोनबो लिरबावगोन आरो रिसासा न' लिरबाय थादों आरो आइसक्रिम बेफारि फैदो खायसे पेपेखौबो दामगासिनो आबौ मेङाखै खामानि मावनाया मेङाखै मा खालामनो बिसोरनो खुन्था गायस्लायदो आरो कार्तिकानि आइसक्रिम जानो बिबाय थादों आंनाव फैसायानो गैया आंनाव रायना हरजागोन र' दा सल'फोर नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ माबायदि जायो आयै गासिगोन कार्तिका नै नालेंखर रुखिगासिनो नालेंखरनिबो जागोन सिबिंनिबो जागोन आरो कार्तिकानि आइसक्रिम मोनजायैनि गाबबाय कार्तिका आरो नै सासे दायो नालेंखर रुखिनोसै आरो लोगोफोर मादैया रुखिखांबाय ओमफ्राय गिराखै रुखिनो ओमफ्राय नै आइसक्रिम बेफोर फैदोंमोन ना ओमफ्राय मादैया आंनो मोनसे लाबोना होबाय आरो नै गाइखेरनि आंखौनो जानो मोजां मोनखायो ओमफ्राय बेखौ जाना लाग्रोनोसै सल'फोरनो नालेंखरखौ रुखिना लाखांबाय आरो ओमफ्राय दा बेखौ एवगोन दसे थानानै एवनोसै आरो ओमफ्राय नैला माइरङा माथा माइब्रा जोसा देनोसै दै सर'थों Gasnya, tapi lagi nunggu kan nongol sih ya. Gasnya mana ada sih? Kalau masih pada lain ini ayo, udah mau apa? Baik sebab, kacau dong kodenya. Yang apa ya? Angzanya mana? Dalam sendiri. देखांलायबाय नैला ओंखायनो आदैया बाहाय लाना थांदों माखासेमोन होनबाय सन फान्थावनि बारि
Oi, taste kayak apa ini? Mantap ada nih lah. Ini Adilan ini. Nalenkhor sibing एवगासिनो नै लोगोफोर फिथाइयाव होनो थाखाय नालेंखर एवनायाबो जाबाय आंना रेडि ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम आं लावदुम फिथा सावनोसै आरो लोगोफोर नायनोसै माबायदि जायो सावनो रोंगोन ना रोङा दिनै फार्स्ट टाइम सावनोसै आं बिदि लावदुम फिथा सावफेराखै आरो दिनै सावनानै नायनोसै फार्स्ट टाइम स' लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आं फारि फारि देखायलांबाय थागोन मा मा खालामो स' जाबाय थबसेयाव सिथेदो नै बाय बाय लाना देनायामोन लावदुम फिथा सावबाथाय बिदि दैजों नाना लाग्रोनांगौ आरो ओमफ्राय नै सान्द्रिजों सालिगोन दा खनसेबाव नाग्राया सिख्ला क्लाटार जा आदैया जोंखौसो बुरै नुबावो नालेंखराबो रेडि जाखाबाय सिबिङा जायाखै र' देगासिनो थबसेयाव नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि खालामो फारि फारि देखायलांबाय थानोसै आङो जानो लुगैयाबानो जाबाय जोंनि फिथाखौ जि खामानिखाथ' र' दे सालिनानै आरो खनसे सालिफिन दै दोननानै दै गुदुं खालामना लाखाबाय निला गोदौबाय होनखाया दैया A few moments later. नै जोंना लावदुम फिथाया मोनबाय मा होनो बुरजा जाबावगौमोन मानसिफ्रा लांलाय जालाय जाजोब्बायना ओंखाय बेखिनियाल'सो जाबाय सिबिंनि दैयावनो दोनबाय न' सिबिंनिबो दोङो नालेंखरनिबो दोङो लोगोफोरनियाव दांना दै बोखावनाङा बेखिनियाल' जाबाय गोथाव मोनसोदों कार्तिकानो जालायबाय जों दायो फिथाखौ सावखांबाय बानायखांबाय दासो सावखांदों ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो इन्ड खालामसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय स' माबोरै जाखो जों फिथा सावनाया कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय स' बाय बाय